Halo logofor, welcome back my YouTube channel. Asa खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं बर्तमान। दिनै जोंहा न'नि बारियाव मोनसे खामानि मावगोन आरोना। लोगोफोर नै जोंहा थास' गायनो नागिरदों। दायो आं थास' गायनो थाखाय रेडि जाबाय। माने आइमोना थांबाय, हाजिराफ्राव थांबाय आरोना। जोंना दांखला एसे दांखल होनो टिपकल होनो मटरा एसे प्रब्लेम जादोंमोन, बेखौ एसे दै सोलाय माबा सोलाय एवनो हाय सोलाय जाबाय आरोना। लोगोफोर नै बिदि बस्था थास' जोलैखौ जोङो मैयानो बासिखानानै बिदि फुरा बिदि बस्थायाव सोजोबना दोनखाबाय आरोना। दिनै जास्ट ओरै नै लांनांगौ गायनांगौ नै बजाय होबाय। ओरै बिजयबो दं, बिजया लांगोन बेखौहाय। स' बिदिबा थांबाय थानोसै नोंथांमोना थास' जोलैखौ नायनो हागोन नै माबायदि। स' लोगोफोर बे थास' जोलैया दायो एसे फिसा फिसासै, माखासे गिदिर गिदिरखौ जों बासिना दोनखाबाय आरोना। नै हिरा जोंना थास' मैगंखौ हागासिनो दिन दाउ बेदरजों जानांगौ नालाय। दाउ बेदरजों जागोन आरो जोंहा बे ओंखाम ओंख्रि संग्रोनानै माने साहा लानानै फैखासिगोन आरो डाइरेक्टनो जों थांग्रोनोसै। नैबे एसे फिसा फिसा आरो थास' जोलैया नै बे गेसाव बिदि बासिनांगौ जायो आरोना। थास' गायनोसै दायो नै बेयाव आंनिसो बिगासे, आं बिगासे गायगोन आरोना। आं बिगासे माने हिराजों बिगासे गायगोन आरो, ओमफ्राय ओरै आइ बाद बाखिया आइमोननि आरो। स' लोगोफोरनि थास' गायबाय आरो आबैमोनाबो गायगासिनो। आबैमोनाबो गायगासिनो दा आबैमोनखौ खोन्थागोन आरोना, सा लोंनाय समावसो खोन्थासै दायो खोन्थाथ'ला आङो, खारन आं गायसिगोन नालाय। स' नोंथांमोना नै इदि जों लोगोफोर आङो न'आव दसे गायनानै फैफिनबाय आरोना। माने बिजया रोगास्लाबनो हायाखै नालाय आंबो रोगानो नागिरदों आरो। ओमफ्राय बे मादैमोननिनो आबैमोननि साइकेल आरो सोरनिबा सासेनि साइकेलाबो नायलाय मोनसे ब्रेक गैया, मोनसेल' दं। आयौ अबस्था गाज्रिथ' होननानै लानांगौ जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिला बिदि नङा। ससे ओरैनो नामनो लादो लोगोफोर जोङो नै मोनफैफिनलायबाय आरोना। ओमफ्राय नै इयावहाय मा होनो काप ओमफ्राय सिंग्रा बिदि लाना फैबाय। हिराया नै सा लाबोगासिनो, फैदो सा लोंसै। बेनो गायगासिनो। ओरैबायदि सान्दुं, ओरैबायदि गरम, आयु लोगोफोर मा होनो आरो उपाय गैया गायनांगौ जाहैयो ना मा होनो। खेथियगनि फिसाजो जाहैबाय, मावनांगौबो जायो मावफानांगौबो जायो ना मा होनो लोगोफोर। नै बे थाथों फैयो बिदि जाबाय, मनाया दै दङ। लोगोफोर जोङो थांसै न'आव ओंखाम जाहैनोसै। 12ता जाबाय, 12ता 10 जाबाय। जोङो माखासे गायनो एसे दंबावो आरोना, दा उनाव गायफैफिनसै। जानाय लोंनाय खालामगोराबा बोरै जानोना, एनारजि। स' लोगोफोर बे ओंखाम जाखांनानै फैबाय, बेलासिनि खामानि मावफैफिनलायबाय आरोना। नै गायखांथारसिगोन माने जोबथारसिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो नै खोबसिगोन आरो मा खोबसिगोन। स' लोगोफोर जोङो गायखांबाय आरोना, दायो थांसै। बहुद मेंबाय, आयु
नै जारौआबो खोबनो रोंबावबायसो जोंना नै हाद्रि खुलायनाय खोबगासिनो बे आबै खोबनायल'खासै आरो बे मोनसे ओमफ्राय बैसोर सानै खोबनाय माने खोब्बाय आरो ओमफ्राय खोबखांबाय आरो बिसोरबो एसेल'सै जारौ नोंबो खोबनो रोंदों जारौआबो जोंना थास' खोबनो रोंबायना जारौआबो जों थास' खोबनो रोंबाय खामानि मावनो रोंबाय जारौआ जोंना देरहांबायना नै आंजों समान जालायसिगोन ना नै आंजों समान जासिगोन स्कुलाव देरबाय जारौआ जोंना जारौआ साननैसो थागोन स्कुल बन्दखाय जोंनिफ्रायनो स्कुल थांनांगौ ना लोगोफोर जोङो गायखांबाय आरो ना दायो न'आव थांसिगोन जोङो ना मा होनो जारौ थांसिगोन दा जारौआबो खोदोंमोन जोंना दिनै थास' लोगोफोर नैबेयावहाय 2 बिगा आरो ना 2 बिगा ओमफ्राय दाख्लै एसे गायनाय एसे 2.5 बिगासो जागोन नामाथाय 2.5 बिगा एसे बारनोबो हागौ 2.5 बिगा बिदि आरो बिगासेया जोंनि बिगासेया आइमोननि आरो ना जों हिराजों आंजों बिगासे लोगोफोर जोङो गायखांबाय आरो ओमफ्राय दायो थांसै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअआवहाय नेक्स्ट ब्लगजों लोगोसे लोगो मोनलायसिगोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो स' थेंक इउ स' माच फिन खनसेबाव बाय बाय